Pico hogananga. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर आङो दासिमबो सिखाराखै नै बिसिनायावनो उन्दुगासिनो दङ आयौ जोबोद मोदोम सादोंलै एकदम हायाव उन्दुनानै दंना नै उफाय गैया मोदोमफ्रा साजोबनाय आरोना थ' सिखारनोसै बेसेबां उन्दुबावनो एसे फ्रेस जानोसै आरो थ' फ्रेस जानानै एसे साहा था लोंनोसै ओमफ्राय रेस्ट लानोसैलै आरो लोगोफोर आंना दिनैहाय डिउटि गैया थ' हलिडे बेखायनो आं एसे रेस्ट मोनदों स' एसे आङो दा साहा बानायनानै ब्रेकफास्ट खालामनोसै आरो टाइमाथ' गोबाङानो जाबाय दा जियानो हक लोगोफोर एसे मर्निं समावनो आङो नैबे भिडिअखौ शुट खालामनाय जादों आङो दिनैहाय खुनु बेबायदि पलिटिक्स बायदिसिना माबा माबि आङो जेबो दिनै आपडेट्स लाबोनो सानाखै आरोना जास्ट आङो ब्लग हिसाबै नैबे भिडिअखौ आङो लानानै फैनाय जादों लोगोफोर आङो बारा दिन थानाय जानाय नंला स' बिनिफ्राय आरो आङो बड'लेण्ड फारसे थांफिननोसै आरोना स' फाइनेलि आङो इलेक्सननि सिगां सहैनायनि चान्स दङ आरोना एसे भट होनो सानदों आरो बाहेरायाव बेसेबां दिन थाबाय थानो बेबायदिनो आङो ओरैहाय तामिलनाडुआव 6 माससो दाखालि थाखाबाय 6 मास थानानै बिनिफ्राय आङो न'आव मिनिट 10 डेससो थादों आरोना 10 दिनसो थादों थांनानै 10 दिन थानानै आरो आं फैफिनबावनाय जादों दा फ्राय आङो बेवहाय बेबायदिनो 3 दानसो जाबाय आङो बारा गोबाव थानो सानाखै माने आरो एसे इलेक्सन जोबनायनि उनावहाय आङो फैफिनबावगोन आरोना थ' बेबायदिनो बबावबा खाथि खालायाव मोनोबा एसे नागिरनानै मावनो सानबाय आरो बांद्राय गोजानाव एसे थानो खस्थ' मोनोलै लोगोफोर स' सम बेबायदिनो न' फारसेबो गोसोखाङो ज' गोजानाव थानाय खोथाथ' बाहेरायाव थाग्राफ्रा मिथिखायो एसे माने आङो खाथियावनो सुबिदाखौ लानो सानदों आरोना खामानिया जियानो जाया मानो मावखानांगोन एसे माने आप डाउन खालामनो हानायखौ आङो एसे नागिरदों आरो दा जियानो हक न'आव थांसै बिदिनो साननै सानथाम सानब्रैसो थानानै आरो फैफिनलायनोसैलाय थ' लायबा माने बाहेरायावनोखा थांलाय फैलाया बेबायदिनोसै आरोना स' लोगोफोर आङो एसे दिनै आंनि पार्सनेल खोथाखौ आङो शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आं एसे साहा फुदुंनोसै आरो आङो कफि एसे लोंनोसै आरोना उफाय गैया थ' लोगोफोर दिन्थिलांगासिनो साहाखौ बानायबाय नै फुदुंगासिनो थ' कफि एसे होनोसै आङो बेवहाय कफि होनांगौलै नङाबा जाया कफि एसे लोंसै आरोना कफिखौ होगोन आङो कफिखौ होनोसै लोगोफोर आंना साहाया अलरेडि जाबाय आरो दा बिस्कुट दङ नै बे बिस्कुटजोंनो आङो लोंनोसै आरोना साहाखौहाय लाल साहा बानायना लाबाय कफि एसे होनानैहाय थ' उफाय गैया मा खालामनो बाहेरायाव बिदिनो जाब्बा जुब्बा सोलिनो गोनां जायो थ' माथो खालामबावनो आरोना बिदिनो थानांसिगोन बारा दिन गैला लोगोफोर आङो साननैसो थाबावगोन स' बेनि उनावहाय आङो इलेक्सननि सिगां सहैनो हागौ आरोना चान्स दं गोबां थ' जेन' भट होनो सानदों मा जायो थ' नायनोसै एसे गोजान जायगायाव दङ महाराष्ट्र ओरैजाय मुम्बाइ साइडआव थ' जेन थांनाय समाव मोजाङै दैदेनलाङो आरो गोजान जात्रा खालामनो गोनां ना थ' बिराद रिक्स मोनलायलाङो आजिखालि बेखायनो आंबो माने बाहेरायावबो एसे थाबाय थानो रिक्सि मोनलायलांबाय जाब्रबनाया जोबा थैनायाथ' थैखागोन जेरावबो थायोब्लाबो आजिखालि माने प्लेनाबो क्रेश जाब्रबलाबायो बिनिफ्राय गारिफोराबो माबा एक्सिडेन्ट जालाबायो ट्रेनफोराबो माबा आजिखालि दसेनो सौग्रावब्रबलाबायो थैनाया थैखागोन ट्रेनाव थायोबाबो थैगोन बासाव थायोब्लाबो थैगोन न' सिङाव थायोबाबो थैगोन बबेबा बिल्डिं सिङाव थायोबाबो थैगोन स' बिल्डिङाव थानाय समाव जुदि बांग्रिङा फैना होयोबा गासिबो सेस जाजोबगोन ना थैनाया थैखागोन थैनायखौ रावबो हमथानो हाया दा जियानो हक थेवबो एसे माने बिदेशआव बा गोजान जायगाफ्राव एसे थानो बानाय जाबाय आरोना गोबां गोजान जायो आरो आङो बेखायनो चेन्ज खालामनो सानदों खामानिखौ जेरावबो मावखागोन दा खाथि खालायावनो बबावबा मोनो नामा आङो बेखौ एसे माने नायबाय थादों आरोना खामानि स' एसे खाथियाव माने न'निफ्राय थांलाय फैलाय खालामनो हानाय आरो बेबायदि एसे सुबिदाखौ नागिरगासिनो थ' खाथि खालायाव मोनोबा मावनोसै आरो ना थ' लोगोफोर आङो बारा दिन गैला बेनिफ्राय ओंखारलांनोसै आं थानाय रुमा बेबायदिनोमोन थिंनिनोमोन आरोना उफाय गैया बाहेरायाव बेबायदिनो जाब जुब थानो गोनां जायो दा जियानो हक लोगोफोर दिनैनि ब्लगआ बेसेखिनियानोमोन आङो जेबो आपडेट्स लाबोआखै दिनैहाय खालि जास्ट आं नैबे
ब्लगखौ लानानै फैनाय जाबाय थ' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाबाय साहायाबो जाबाय नै लोगोफोर लोंनोसै आरोना थ' बेनो नै आंना गेसा स' गेस फिसायाव फुदुंसाबबाय आरोना